बेरेफुंजानि आं बोथिसे ओंखामखौ जानानै बिगुमानि न'सिम मोनफैबाय। मोनफैनानै नुफैबाय दि गोरों आरो गोरोङा 2 बोसोरनि उन्दै गथ'फोर बायदि गेलेगासिनो दङ गारिजों। बिगुमाया फुंनि साहा होबाय। खामानिनि गेजेरावनो बसआबो सोरबा जासिगोबा होननानै फिथाजों साहा होनायखाय सिगां लाग्रोबाय। आराम जनानै जाबाय। सानजौफुनि दसे जिरायबाय ओंखाम जाखांनानै। बे समावनो गोरों आरो गोरोङा स्कुलनिफ्राय मोनफैयो। मोनफैनाय लोगो लोगोनो बिमाया साइकेल आरो बेगखौ दोननानै आथिं आखाइ सुनो थिनबाय आरो ओंखामखौ जानो होबाय। गोरोङा उदैयाव फिलु जादोंनो, बिनिखायनो खिबो खोरै फैदों। गोलोमनायजों मोदोम गंसे मानि सिजोबलांबाय। बोथोराबो दिनै बिराद गरमथार। गोलोमनाया एकदम जाथारला, गरमा जाथारला। गरमजोंनो जिबिया आधा किल' सेरसे बोंगासिनो दङ। जाय बस सानैया जानानै खिगारनायखौ मोजां खालामगासिनो। गोरोङा दिनै बिराद खुसि, मानोना बिनि टिउसन मेडामा टिउसन लाया होनदों। खामानि मावना फैना आं फिसालाखौ बानानै लाबाय। बानायजोंनो फिसालाया गोदो गन्थं गाबलायनाय खंग्रद उन्दुलांबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन सोरांब्ला आरो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन।